क'क्राझार पुलिस बिफाननि बाख्नायजाथाव हाबाफारि क'क्राझार सहरनि एक्सिस बेंकनि साखाथियाव 34 लाख रां खावनानै लांनाय दुथांफोरखौ हमनो हाबाय। नंगौ, थांनाय 25 जुनाव क'क्राझार एलआइसिनिफ्राय क'क्राझार सहरनि एक्सिस बेंकनि साखाथियाव सिनाय मोनै दुथांफोरा बाइकजों फैनानै 34 लाख रां गोनां मोनसे बेगखौ सिख'नानै लानानै खारदोंमोन। आरो बे रां खावनानै लांनाय दुथांफोरजों लोगोसे 22 लाख रांखौ मोनफिननो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझारनि एडिशनेल एसपि पृथ्वीराज राजख'आ खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि सीसीटीवी आरो टेक्निकेल एभिडेन्सखौ नायनानै थांनाय मैया मोनायाव धुबुरी, चिरां, क'क्राझार आरो गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनायाव 4 सिखावखौ हमनो हादों। लोगोसे 22 लाख फैसाखौ मोनफिननो हाबाय आरो माखासे दुथां सिखावफोरखौ हमनांगौ दंबावो होनना फोरमायो। बेनि अनगायैबो पृथ्वीराज राजख'आ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। এইটোত আমাৰ যোনটো 25 জুন তাৰিখে এটা ঘটনা ঘটিছিলে যে 34 লাখ বাইক বৰ্ণ মিছক্ৰিয়েণ্টে স্নেচ কৰি লৈ গৈছিলে। আমি এইটো চিচিটিভি ফুটেজ এনালাইজ কৰিলোঁ, টেকনিকেল এভিডেন্স চাইছিলোঁ আৰু কালি ৰাতি আৰু আজি ৰাতিপুৱা আমি এনেকৈ অপাৰেশ্যন চলাইছিলোঁ ধুবুৰী, চিৰাং আৰু কোকৰাঝাৰ বিভিন্ন জেগাত। তাৰ পৰা আমি এতিয়ালৈকে 4জন মানুহ ধৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু এৰাউণ্ড মোৰ দেন 20 লাখ পইচা ৰিকভাৰ হৈছে। আৰু আমাৰ 2-3জনমান একিউজ আমি এতিয়া বাহিৰত আছে বা আমি ফেচ কৰি আছোঁ। ওৱান্স তেওঁলোকক ধৰাৰ লগে লগে বাকীখিনি আমি ৰিকভাৰ কৰিবলৈ ট্ৰাই কৰিম। এইখিনি আমি এতিয়া বাকীকেইজন একিউজ বাকী আছে, গতিকে এতিয়া কৈ দিলে তেওঁলোক এলাৰ্ট হ'ব পাৰে। গতিকে ফৰ ইনভেষ্টিগেশ্যন আমি 2-3 দিনৰ ভিতৰতে ক'ম, বাকী এই 2 দিনৰ এপ্ৰিহেণ্ড কৰি লওঁ আমি। যিটো টকাপুৰৰ বাহন ইয়াৰ তেওঁলোকৰে গ্ৰুপতে কাম কৰা হৈছিল নেকি? এইটো এতিয়া ক'বলৈ অসুবিধা হৈছে। এনেকৈ অলপমান ইণ্টাৰনেল ইনভলভমেণ্ট আছে বুলি আমি অলপ ক্লু পাইছোঁ। হয়, কিমানজন বাকী আছে এতিয়ালৈকে আৰু এৰাউণ্ড 12-13 মান বাকী আছে, যোনটো তেওঁলোকে LIC-য়ে যোনটো কমপ্লেইন দিছিলে সেইটো যদি আমি যিখিনি ৰিকভাৰ কৰিলে সেইটো মাইনাছ কৰোঁ এৰাউণ্ড 12-13 মান বাকী আছে। সমগ্ৰ গেং, তেওঁলোকৰ গেং এটা আছে এনেকৈ কাম কৰে। গেং মানে তেওঁলোকে গোটেই প্ৰি প্লেন কৰি লৈছিলে। মই যিটো ইনভেষ্টিগেশ্যন বাকী কেইজন ধৰাৰ লগে লগে আমি গোটেইখিনি ডিটেইল ক'ব পাৰিম। थैंक यू। मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविंद बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।